बै सिख्लाफोरखौ बै हिनजावफोरखौ बरनाम दाखालाम आरो आंनि खावलायनाया बेल'। माखासे हिनजाव माहारिखौ बैफोरबायदि सुबुङा फानगासिनो दं बे। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे फेसबुक पेजआव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, भिडिअआ ओरैबायदि दामाखा आरोना, गावदांजों मिथिसारजों नोंथांमोना कन्ट्रभार्सि सोलिनायखौ नुनो मोनखादों। दा बिनि सायावनो बैफोरबायदि मानसि माखासे दंबावो आरोना, बिनि सायावसो आं भिडिअखौ लाबोदों। अब्ला नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। कहां से आते हैं? अरे कहना क्या? दा नुबायना नोंथांमोना बयबो बे भिडिअ क्लिपखौ नुबाय। नोंथांमोना मा सानो बे भिडिअनि सायाव, मा कमेन्ट हरनो सानो हर। बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। दा नोंथांमोनाथ' नुबाय, बिथांखौ गे होननांगौ ना मा होननांगौ? माखासे हिनजाव माहारिखौ बैफोरबायदि सुबुङा फानगासिनो दं बे। भिडिअ बानायनो गोसो बानाय, मोजां कन्टेन्ट लाबो, मोसा, दख'ना गाननानै मोसा, जेबो नङा। खिन्थु बेफोरबायदि खान्दा खुन्दा गाननानै माने हिनजाव माहारिखौ बरनाम खालामनाय जादोंना जायाखै दे नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय। बे ड्रेसखौ लानानै सिगारेट सोबलायनाय नोंथांमोना नुबाय, नङा नङा? दा बे भिडिअनि सायाव आं भिडिअ बानायनाया गोरोन्थि जादों ना बै भिडिअ बानायनाया गोरोन्थि जादों नोंथांमोना कमेन्टआव हर। माखासे मानसिफ्रा माने बेफोरबायदिनो ससियेल मिडियायावहाय माखासे हिनजाव माहारिखौ फाननाय बायदिबो भिडिअ बानायनाय जायो। बेफोरनि सायाव हिनजावफ्रा मा एक्सन लागोन, सिख्लाफ्रा मा एक्सन लानो सानदों? लादाला, बेयो नोंसिनि खोथा आरोना। खिन्थु माने बियो सासे हौवा जानानै बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला सोरहा बरनाम थाङो? हिनजावफोरा बरनाम थांना थाङा, नंगौना नङा? दिनै हौवाया हिनजाव जादों, हिनजावा हौवा जादों, बेफोर मा बियो? गावखौ फाननाय नंगौना नङा लोगो? आं मिथिया आंनि बे भिडिअ बानायनाया माबायदि जादों। नोंथांमोना कमेन्टआव हर, कमेन्टआव बुंहर। आं जास्ट माने बेखौ सोरखौबा जावनो होननानैबो लाबोआखै बे भिडिअखौ। जेनाखि मिथिसार, गावदां, बिसोर कन्ट्रभार्सि जानानै दङ। गावदाङा बुंदों आंनि क्लिपखौ मानो होनांगौ? आरे मानो होआ? होगोन बेबो। गे होननायनि दुखु मोनदोंना? नोंथाङा हौवामोनब्ला हौवानि मोजां भिडिअ लाबोनो मानो गावखौ फाननांगौ? आरो नों हिनजावनि भिडिअआनो बानायबाय दे, नोंथांमोना दि इसेबां नायथाव जायो ड्रेस गानो, नंगौना नङा लोगो? बियो बै हिनजाव माहारिखौ लाजि फोनांनाय जायानोसै। आंनो बेखौसो नांगौ। अब्ला आं मा बुंनो लोगो? नोंथांमोनानो डिसाइड खालामदो। आंनि बुंनायफ्राव जुदि गोरोन्थिफोर जादोंबा, जायफ्रा बुंजादों बैफोरो गोसोआव नांनो नाङा। गावबागाव लाबोबाय था भिडिअखौ, खिन्थु बांद्राय अभार स्मार्ट देखायनो नाङा आरोना। बेफोरबायदि नोंनि थाखाय बै माबा मोनसे मा होनो बेखौ, माबा हौवा जानानै बे जाहानाखि नोंथाङा हिनजावफोरनि भिडिअ लाबोयो, एसे सानै हयै गावनि हारिमुनि दख'नाफोर गाननानै बानाय। बेफोरबायदि खान्दा खुन्दा गाननानैहाय माने बै सिख्लाफोरखौ बै हिनजावफोरखौ बरनाम दाखालाम आरो आंनि खावलायनाया बेल'। एसेनोसै, गोजोन्थों। जुदि चेनेलाव गोदानब्ला फल' खालाम। बाय।